हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर भिडिअखौनो लानो मोनाखै मैयाबो सानसे लाखायाखै एकदम माने मैयासो 1 थारिख गरमानो जाबाय दै गुदुं नांगौ नै ओमफ्राय मालायनि भिडिअ लानो ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोन देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय दिनै मा लाना दोनफैदों फिसाजोनि थाखाय बिराद हेपि आरो दे र' आं देखायनि नै मा गायना होदो हे सर फिसाजो नायलाय जि ओमफ्राय फुरथियानो लाख'नो हाखाला नै फुरथियानो ओमफ्राय नै बाल्थिं गंनै मानि नै बे मोनसेखौ मोनाखै बेखौ दोनथ'नोसै भगबान ओमफ्राय गुफुरखौसो लाबाय ओमफ्राय मा गेलेगोन नों खोथालाय देलाय एथ'रम सेन्देल होनानै ओमफ्राय बिदिखौनो मांगायो फैसा गैयिफोराव ओमफ्राय बिराद फुरथि नांबाय नामा दा खिन्थु मोजां गेलेनांगोन हाजोदैजों गेलेनो मोना आंलाय ओरैनोसो होनफ्लादो बिफाखौ मांगायना होफ्लाना दाखालि लोमजानायखाय ब्रायैनो ओमफ्राय मांगायना होबाय ओमफ्राय माथो साननै सानथामावनो फैथारबाय ओमफ्राय फैसाया बबेनि मोनखो फैसाया मोनबाय आरो गुफुर दंबायो गैला ओइ बिदि बख'जोबो नामा गोबावदोसो मोनसे लानांगौ माइदि मुथुमलायबालाय मा जानांगौ जाखो मोजां गेले आरो मोजां फराय बिफाया एफा मोजां लाबोना होफैदों नै बिराद मोजांखा इउ आब'आसो लुगैसिगोन इयो बाल्थिङाव मा सोगोन दे आब'आबो लुगैसिगोनसै एबार होनबा क्ले मोननानै आयु मा गेलेदो एसे मोजां गेले दै गाज्रि गेलेना दे बिफाया आंलाय ओरैनोसो होनफ्लाबायदोंमोन मांगायना हो होनना दाखालि लोमजानायखाय हस्सा इलाय माथो अक्ट'पाससो जाबाय अक्ट'पाससो जाबाय दैलाय नायनि गन्दोसो थुइदा मालाय गन फिसा थुना दोननानै ओमफ्रायसो खालामो दा जि इदिनो गेलेबाय थासिगोन नामा नाखै नै इनि जायगाफोराबो दंखाजोबो अक्ट'पाससो जाबाय ओमफ्राय इयो लुवार जाबाय इयो गेजेराव गन सुंथुनानै ओमफ्राय उल्थासो सोबाय ओइजोंसो सोनांगौ नै दारि खुगाया नै इयावनो थाबाय खुगाया ओमफ्राय इ गन्थंनि माबा जाबाय ए खानायसो सोथारदो आखाइखौ सोथारदो इयाव उदै मोनसे बानायदो इयाव उदै मोनसे खालामदो होमबानो जाबाय दा इखौ द्रोब सोजोबनानै उदै सोदो दे बिखौनो सोनांगौमोन आख' नै जि मा गेलेखासिगोन आरो इमान बिदि बायदि लाबोना होफैथारो आरो बिफाया सिसि मोनसेल' गेलेनांगौ ओइलाय जासिगौमोन दा ओइलाय दे खालामदो फिसा बिसिनायाबो के कुके गाबजोबो हरनि ओंख्रियानो जाना दिनैसो फार्स्ट टाइम आरोना बासिगि बिबारखौ मोनजासिगोन आलुजों फ्राय एवनानै जानोसै फिसा लाबोबाय आं नै एसेल' सानैल'सो जानाय जागोन लाबोबाय ओमफ्राय नै दहाय फुङाव दालि सोमना दोनदोंमोन आयु गावज्राजोब्बाय जि बुरजा जाखाबाय थाब्ला गावजोब्बाय ओमफ्राय बेखौ संनोसै ओमफ्राय अल बेदर संनांगौ नानै बेखौ संनोसै फिसा आगैखौ भाजि खालामनोसै रेडि जाबाय लोगोफोरनो आंना बासिगि बिबारा माने सानैसोआ बासिगि बिबार होनाय जाया नै ओंखायनो आं नै आलुखौ फ्राम थावजों एवखांनानै दोननानै ओमफ्राय दा इयाव होनोसै आरो आङो उनाव दा बासिगि बिबारखौ एवग्रोबाय आरो बे आलुआ मोनखाबाय नालाय ओमफ्रायसो आङो दा होफाफिनसै आरोना आलुखौ ओमफ्राय नै इयाव संबाय ओंख्रिया रेडि जाबाय र' बेबो गोराथार जायोहाय नै बख'नो हानो नागिरा नै अलकबि बेदरखौ संबाय आरोना दालि जायोनो ओमफ्रायो नै बेयाव दय फुंनि दङ नैयो थाइगिरजों नैयो ना बाथोन नैयो बिटमोन आरोना साखन मोनदोंमोन आङो ओंखायनो एराबा बेबो खामो नालाय बेनोसै आङो ओमफ्राय नै इयाव दालिबो संबाय लोगोफोर आङो नै मोननै मोनथाम बिराद संथारबाय दिनैनि हरनि ओंख्रिया बेनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो पेटा पट जालायनानै उन्दुलायनोसै आरो ओमफ्राय फिथा जायै ओंखामा जादों जानाया फिथा जाबाबो ओमफ्राय थावनि फिथा जाबा बांसिन ओंखाम गैया आरोना देहाफोरानो बोरैबा मोनो ओमफ्राय दा थावनि फिथा एवाखैना ओरैबायदि मोजां मोनो देहाखौ माने एवखायाखैना आरो ओमफ्राय दा मोनबा जालायनोसै उन्दुलायनोसै ना उन्दुनो ओंखाराखै नै गावआनो आंखौ लेंहरलायबाय ओमफ्राय फैलायबाय दसे सायनोसै
आंखौ लेंहरलायनानै अरालायनो जि आराम जोंगासिनो मासे गुसु नोंसोरसो फैनांगौ दसे सायनोसै आंना आथिं आखाइया रानबायानोमोन आरो नै लेंहरफिनबाय आंखौ सायनो होननानै आंहा जि आरामसे उन्दुबायसोमोन आङो आथिं साथिं रानजोब्बाय आंहा उन्दुनानै जाखांना जि मोजां ओमफ्राय अर सायफैबाय नोंना जि गिदिर माबाना होदो आंना आथिं साथिंफ्रा रानखाजोब्बायमोन आंखौ ओमफ्राय आंखौ दंफाय नेबाय दं नामा हा नेगासिनो ओमफ्राय इसोर दाबो गोमबाय दं जे ओमबायदि सासेया नायबाय दं